लोगोफोर पानिपुरि चेलेन्ज खालाम पानिपुरि पेकेट आरो बेखिनि एवनानै बानायनोसै आरो लोगोफोर दाउआ आदार जागासिनो जोंहानि दाउआ आं बानलु खाना लानोसै दायो बानलु फिसा बाथोनाव होनो थाखाय जोंहानि बानलुआ आं दायो बोरायखौ नायना खाना लानोसै आरो राननो बानलु खागासिनो आङो दायो खाखांबाय आङो दायो लोगोफोर जोङो दायो पानिपुरि एवनो नागिरदों आरोना थाव होना लाबाय सारायाव ओमफ्राय कुकाराव आलु रुगासिनो आरो कुकाराव आलु रुगासिनो लोगोफोर साराया दुंबाय दायो पानिपुरिखौ होनो आरो होबाय बे मोनसेलाय माथो गिदिरानो जाग्रासै नै लोगोफोर फिसा जि गिदिर गिदिर जाखादों लोगोफोर पानिपुरि पानिपुरि वाव बिलुन बायदि जाखादों टमाटुम लोगोफोर फुरथि जाखाबाय इखिनियावनो बेलेग माबासो लानांसिगोन दायो दाबोर गिदिर लानोसै आरो लोगोफोर एवखांबाय आङो दायो दाबोरसे एवखांबाय बेखौनो जों जानोसै दायो थुनलाइ जांजो बाथोन बानायना लाग्रोनोसै आरो नै आलु रुनायाबो फुगासिनो लोगोफोर जोङो फुसका जानाय भिडिअ बानायनो नागिरदों आरोना बेफोर नै रेडि खालामना लाजोब्बाय नै पानिपुरिया दाबोसे आरो नै माबा थिंख्लांनि बिदैखौ दैजों गलायना लाबाय आलु पियाज बानलु होनानै बाथोन बानायना लाबाय आरो नै दैबो रेडि खालामना लाखाबाय
बानलु आलुआ लोंनो हानांगौ लोगो। नै लोगोफोर जोङो पानिपुरि जानो नागिरदों आरोना थुनलाइजों आंजो। नै रेडि जाखाबाय, रेडि खालामना लाखाबाय जों। दै गिलासबो लाबाय, नै थिंख्लां रोसिखौ लगायना लाबाय आरो पेकेटाव थानाय। सानैनि थाखाय रेडि बानायना लाजोब्बाय आरो सानैजों दायो जानोसै। हाय लोगोफोर, जोङो दायो पानिपुरि जानो नागिरदों थुनलाइजों आंजों। सेलाइन टेनिस नङा आरोना, ओरैनो जानाय भिडिअ लाबोदों। मोजां मोनदोंबा नायलांबाय था, जों दायो जानोसै आरो। नै थिंख्लां रोसि गायसनखानाय लोगोफोर। No está mal algo. जाखांबाय जोङो दायो लोगो। आलु बाथोन आग्लायदों, बानलु गोसाथार जाजोबनो हायासै। उन्दुबाय जाजोबासै जों आंना एसे आग्लायबाय। जाखांबाय लोगोफोर जोङो दायो। बाय बाय, जों भिडिअखौ जोबजासिगोन। बाय बाय दोनसै। बाय बाय। जाखांबाय जोङो दायो। जाखांबाय स्लिम जाजोब्बाय जोङो पानिपुरिखौ। आलु बाथोनाल' आग्लायबाय आरो नै